दिनैहाय जोबोद सुखुनि बाथ्रा जोंनि क'क्राझार लकसभा समस्तिनिफ्राय 10 बोसोर उनाव जोंनि बर' केन्डिडेट सासे देरहानो हादों, बर' बिजाथि सासे देरहानो हादों। गिबियावनो दिनै क'क्राझार लकसभा समस्तिनि सिङाव थानाय जोंनि भटार रायजो राजाफोर, मानगोनां भटार रायजो राजाफोर आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौहाय गोसो गोरबोनिफ्राय जोंनि इउपिपिएल हान्जानिफ्राय जोबोद खुलुमनाय, साबायखर बावनाय आरो गोजोननाय जासिहरनाय जाबाय। बिथांमोननि अननायजों, बिथांमोननि आशीर्बादजों, बिथांमोननि भट होनायजों दिनै जोंनि सासे बर' फिसा श्रीजुत जयन्त बसुमतारिया एनडिएनि जानानै, इउपिपिएलनि जानानै गोबां बिबांनि भट लानानै देरहानो हाबाय। बियो जोंनि माहारिनि थाखायनो, बर' माहारिनि थाखाय, क'क्राझार लकसभा समस्तिनि ओनसोलनि रायजो राजानि थाखाय, बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बेयो मोनसे बाथ्रा। दिनै जोङो 10 बोसोर बर'फ्रा सासे एमपि जों खोमानानै लादोंमोन। 10 बोसोर उनाव दिनै फिन जोङो सासे बर' बिजाथिखौहाय मेम्बार अफ पार्लियामेन्ट हिसाबै जे मोननो हादों, बियो एकमात्र जोंनि क'क्राझार लकसभा समस्तिनि सिङाव थानाय भटार रायजो राजाफ्रा जोंनो आशीर्बाद होनायखाय, जोंखौ अननायखाय, जोंखौ मोजां मोननानै भट होनायखाय जों देरहासार जानो हादों। बेनि थाखायनो गिबियाव जोबोद खुलुमनाय आरो गोजोननाय आरो साबायखर बावहरनाय थाबाय रायजो राजानिसिम। नैथियाव जोंनि भारतनि मानगोनां प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा जोंनि एनडिएनि केम्पेइनखौ बिथाङा दैदेनदोंमोन। बेनि थाखायनो दिनै भारतआव जे फिन खनसेबाव नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्सनि सरकार फैनो थांगासिनो दं, नरेन्द्र मदि बिथाङा 3थि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार जानो थांगासिनो दं। बेनि थाखायनो जोंनि मानगोनां नरेन्द्र मदि सारनोबो जोङो इउपिपिएल हान्जानिफ्राय जोबोद जोङो गोजोननाय बावहरबाय। थामथियाव जोङो जोंनि आसामाव नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्सनि केम्पेइनखौ जोंनि बयजोंबो मोजां मोनजाग्रा, मान होजाग्रा, अनजाग्रा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा जोंनि एनडिएनि केम्पेइनखौ बिथाङा दैदेनदोंमोन। जोंनि क'क्राझार लकसभा समस्तिनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो एमएलए समस्तियाव बिथाङा पाब्लिक रेलि एटेन्ड खालामफैदों, पाब्लिक मिटिं बिथाङा एटेन्ड खालामफैदों। बेनि थाखायनो जोङो मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौबो जोबोद जोङो गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होबाय, बिथांनिसिम गोजोननाय बावहरबाय आरो बिथांनिसिम जोङो खुलुमनाय जासिहरबाय। सान्थिनि नायक आरो जोंनि बर'फोरनि सासे आगसारिनि दैदेनगिरि, बिटिआर ओनसोलनि जेब्लायबो मोजां हास्थायग्रा, जौगानाय हास्थायग्रा, सान्थि हास्थायग्रा जोंनि बिटिआरनि गाहाय श्री प्रमद बर' सारखौ जोङो इउपिपिएल हान्जानिफ्राय आरो एनडिए हान्जाफोरनिफ्राय बिथांखौ जोङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होबाय, बिथांनिसिम गोजोननाय बावबाय। बिथांनि जिउआ जाहाथे गोलाव जायो, बेबायदिनो जोंनि माहारिखौ, जोंनि समाजखौ, जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ बिथाङा जाहाथे दैदेनलांबाय थानो हायो, मोजां देहा, मोजां गोसो, मोजां गियान लानानै जाहाथे दैदेनलांबाय थानो हायो, बेखौ जोङो इसोरनाव आर'ज गाबबाय आरो बिथांनिसिम जों गोसो गोरबोनिसिम साबायखर बावबाय। दिनै नोंथांमोना नुनो मोनदों जे दिनै क'क्राझार लकसभा समस्तियाव जोङो जोबोद गोख्रों मोनसे फाइट होनानै गोबां बिबांनि भट लानानै दिनै जे जों देरहानो हादों, बियो जोंनि इउपिपिएल हान्जानि थाखायल' नङा, बियो बर' माहारिनि थाखायनो जोबोद गोग्गाथाव। जोंनि बिटिआर ओनसोलनि थाखायनो बियो जोबोद गोग्गाथाव। दिनै 10 बोसोरसो सिगां जोंनि ओनसोलाव माखासे मानसिफोरनि थुनज्लायनायाव, माखासे मानसिफोरनि खैसाराव, माखासे मानसिफोरनि गाज्रि नोजोराव जोंनि ओनसोलाव बर' अबर'नि मोनसे राजखान्थि जादोंमोन। हारि माहारिनि गेजेराव बायफ्लेजोबनाय फैदोंमोन, बर' होनबानो भट होयि जादोंमोन। दिनैहाय जोंनि इउपिपिएल हान्जानि दैदेननायाव बिजेपि हान्जाजों लोगो नांनानै जोंनि बिटिआर सरकार दानायाव आरो जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव नैबे बर' अबर'नि जे राजखान्थि, बेखौ जोङो फोजोबफैनो हादों। दिनै फोजोबफैनायनि थाखायनो जोंनि बर'नि जे मोननै हान्जा, जेरै जोंहा इउपिपिएल आरो बिपिएफ, मोननैबो हान्जाया खुनु जाथि, धोरोम, बोरोन बासियालासे भट मोननो हादों। नोंथांमोना नुदों बिपिएफ हान्जायाबो भट मोनदों मोनफ्रोमबो हारिनि, आरो इउपिपिएल हान्जायाबो मोनफ्रोमबो हान्जानि भट मोनदों। नाथाय नोंथांमोना नुदों
जोंनि सिगां जायफोर सरकाराव दंमोन जोंनि सिगां जायफोर माने दैदेनदोंमोन राजखान्थिखौ बिथांमोननि दिनाव बर' होनबानो भट होनो गोसो गैयै बर' हान्जा होनबानो नेवसिनाय नारगारनाय बेखौ जों नुनो मोन्दोंमोन खिन्थु दिनै जोंनि UPPL हान्जानि दैदेननायाव प्रमद बर' सारनि दैदेननायाव उरखाव गोरा ब्रह्म सारनि दैदेननायाव रोनगोरा नार्जारि सारनि दैदेननायाव आरो गबिन्द बसुमतारी सारनि दैदेननायाव दिनै जोंनि ओनसोलाव जे नैबे मेगन गोसा राजखान्थि सोरखौबा हिंसानाय सोरबा हिंसानि राजखान्थि बियो जोबनानै फैबाय जोबनानै फैग्रोमोनानो जोंहा 10 बोसोर जोङो सानै MP जों खोमानानै लादोंमोन सासेल' MP जोंनाव दंबाय थायोमोन दा जोङो 10 बोसोर उनाव जोंहा बर' माहारिहा सानै MP जों मोनफिनबाय लकसभायावबो जोंहा सासे बर' MP थांबाय आरो राज्य सभायावबो जोंहा सासे बर' MP थाबाय दा सानै MP थानानै जोंनि माहारिनि गांनाय उखैनाय जोंनि माहारिनि राजखान्थियारि मोन्थाय जोंनि माहारिनि जेंना जेंगोनाफोर जोंनि ओनसोलनि बेफोर गासैखौबो सुस्रांजोबनो थाखाय दिल्लीयाव हाबा मावनो थाखाय जोंहा सानै गोख्रों MP जों मोननो हाबाय बिनि थाखायनो जोङो गासैबो बर' रायजो राजाजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौहाय जोंनि UPPL हान्जानि दैदेननाय जोंनि UPPL हान्जानि सरकार जोंनि UPPL हान्जानि साफ्रोमबो मावथिफ्रा नोंथांमोनखौ सेवा खालामनो जे दिनै ओंखारदों बे सेवा खालामनायाव नोंथांमोननि आशीर्बाद जोंनो नांगौ नोंथांमोननि हेफाजाब नांगौ नोंथांमोननि मदद नांगौ आरो अरायबो नोंथांमोननि अननाय आरो जोंहा जुदि माबाफोर गोरोन्थि जालाङोबा जोंखौ आसि दिन्थिनानै नैबे नोंथांमोना गोरोन्थि जालांबाय होनोबा बे गोरोन्थिखौ जों फोसाबनानै लानो थाखाय राजि जोबथारनायाव जायफोर हेंथा हान्जाफ्रा दिनै जोंनि हेंथायै गेलेनानै बिथांमोना जेनदों बिथांमोनखौ आं खावलायदों बिथांमोना गोसो बायनो नाङा बेयो सुबुं दारा हादोर बिसायख'थि फैयोबा बबेबा मोनसे हान्जाया देरहायो बबेबा मोनसे हान्जाया जेनो दा बिथांमोनखौ नैबे बिसायख'थिनि समाव गोबां धैर्यजों बिथांमोना केम्पेइन खालाम जोंनाव खुनु दावराव दावसि गैयाबालायनो क'क्राझार लकसभा समस्तियाव खुनु दावराव दावसि गैयाबालायनो बिसायख'थिनि जे जोंनि प्रक्रिया जे प्रसेस बेयो जोबनानै थांदों बेनि थाखायनो बिथांमोनखौ धन्यबाद होबाय खालि मोनसेल' खावलायनाय जे ओनसोलखौ लानानै बा मोनसे धोरोमखौ लानानै बोखावनाय समाजखौ बोखावनाय राजखान्थिखौ जाहाथे बिथांमोना दा खालामथों थांनाय लकसभा इलेक्सननि सिगां जों नुनो मोन्दों माखासे धोरोमखौ लानानै बिथांमोना राजखान्थि खालामनो सेस्था खालामदों माखासेया बबेबा हारिखौ लानानै राजखान्थि खालामनो सेस्था खालामदों जोंनि बे धोरोम बोरोन हारि बेफोर बासिनानै जे राजखान्थि खालामनाय बियो जोंखौ जोबोद खथि खालामबाय थांनाय 10-15 बोसोराव जोंखौ जोबोद खथि खालामबाय बेखायनो हेंथा हान्जाफोरखौ जोंनि अपोजिसन पार्टिफोरखौ आं खावलायदों बिथांमोना जाहाथे इयुनाव बेबायदि हारि धोरोम बोरोन बासियालासे राजखान्थिखौ खालामनांगौ जों UPPLआ जेरै मोनफ्रोमबो हारि मोनफ्रोमबो धोरोम मोनफ्रोमबो बोरोनखौ लानानै जों राजखान्थि खालामदों बिथांमोनखौबो आङो बे राजखान्थिखौ खालामनो खावलायदों जाहाथे बिथांमोना गोसो बायनाङा आरो इयुनाव बे डिभाइसिभ पलिटिक्सखौ गारनानै कनस्ट्राक्टिभ पलिटिक्स कनस्ट्राक्टिभ मोनसे अपोजिसन रेसपन्सिबल मोनसे अपोजिसननि बिबानखौ लानानै जोंनि सरकारनि मावनायफोरनि सायाव मोनसे कनस्ट्राक्टिभ क्रिटिसिजम खालामोबा जों रायजोखौ साबसिननिफ्राय साबसिन सेवा खालामलांनो जोंबो सुजुग मोनगोन बेखौनो आं बिथांमोनखौ खावलायबाय जोबथारनायाव फिन खनसेबाव आङो क'क्राझार लकसभा समस्तिनि सिङाव थानाय साफ्रोमबो भटार रायजोफोरनि आथिङाव गुगुरुब खुलुमहरनायजों लोगोसे बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय हान्जानि जानानै साबायखर बावहोनायजों गोजोननाय बावहरनानै दिनैनि बे खौरां मेलखौ आं फोजोबनाय जाबाय गोजोन्थों। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौ बादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स इडुकेसन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफि इकनमिक्स जिअग्राफि एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टिचार्स बेस्ट एडुकेशन विथ एडरेबल फिस
education with modern technology. The admission fees would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।